गोदान मोनसे भिडिअसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे भिडिअखौ जागायनो आखायाव लादों जाय माने भिडिअनि मुङा जाहैबाय एसएससी मैथमेटिक्स शर्टकाट ट्रिकजों रेशियो एंड प्रपोर्शननि प्रब्लेमफोरखौ मावफुंनाय आरो बेयो क्लास नम्बर 3 जुदि सोरबाफोर सिगांनि क्लास मोननैखौ नायाखैमोनब्लाथाय आङो गासैबो क्लासनिनो जे भिडिअफोरनि लिंक बे लिंकखौ आं डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनानै लानो हागोन अब्लाथाय आं दिनैनि नैबे भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै गिबि मोनसे सोंथिखौ लाबाय बे सोंथिया दङ इफ 2/3 of A is 4/5 of B then A is to B is equals to माने ओरैबायदि सोंथिया जुदि A नि 3 बाहागोनि 2 आ B नि 5 बाहागोनि 4 जों समान माने समान आरो इनि समान जागोन अब्ला A is to B आ बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ अब्लाथाय नैबाव मा होनदो 2/3 of A नालाय बेखौ जों ओरैबायदि खालामनांगोन सल्युशन खालामबाथाय 2/3 नालाय 2/3 नालाय 2/3 of A is माने इक्वल जाहैबाय 4/5 of B 4/5 of B ना 4/5 माने 4/5 of B अब्लाथाय जोङो इखो A is to B खौ दिहुननांगौ आरो अब्लानिया दा जों इखो बानायनोसै जों बानायगोन ओरैबायदि नैयाव नै गाहायनि 3 आ थाबाय गोजौआव मा 2 of A ना of माने सानजाब बेनिखायनो 2 into A 2 into A of माने सानजाब बेनिखायनो 2 सानजाब A 2A इक्वला थाबाय नै 5 आ थाबाय गाहायना इयावबो 4 of B of माने सानजाब बेनिखायनो 4 सानजाब B 4B अब्लाथाय दा जोङो मा खालामगोन खेंस्लायै सानजाबना लानो हायो इखो ओरैबायदि बा नैयाव आरो दाननोबाथाय दानखानोबो हायो जेनेबा नै बोखावखोन्दो जों आगसिथिं बोखावखोन्दो आगदाथिंबो बोखावखोन्दो ना अब्लानिया जों मा खालामनो हायो बोखावखोन्दोनि नैबे सिंनि जे सिंथाम बा रानराजों रानरा जुदि दानलायनो हायोब्ला रानलायनो हायोबा रानना लानांगौ बा गोजौनिजों गोजौ बबेखौबा रानलायनो हायोबा राननानै लानांगौ आरो दा जों हायो 2 जो 2 4 खौ रानहरनो हायो नैबे 2 जो 4 खौ रानबाथाय बेसे मोनगोन 2 मोनगोन आरो अब्लाथाय जों मा मोनसिगोन इयाव जों मोनसिगोन ओरैबायदि इयाव A थाबाय गाहायाव 3 आ थाबाय ओजोंहा 2 आरो B थाबाय 2 आरो B थाबाय ओमफ्राय नैबे 5 थाबाय आरो ओमफ्राय जों दिहुननांगौ मा A is to B दिहुननांगौ माने मा A by B खौ जोङो बानायनो हानांगौ फारसेथिं दा A by B बानायनोबाथाय जों बोरै खालामगोन इखो ओरैबायदि नै गोजौनि A आ A नो थाथो नै जे 3 दंना 3 जो खनाजों खना 2B दं गतिके 3 जो नै 2B जों मा जानो दं सानजाबनो हायो आरो खनाजों खना अब्लाथाय जों मा खालामनो हायो इखो ओरै सोलायनो हायो नै 3 खौ नै 2B जोबो लांनो हायो बा नैबे 3 जो 2B नि अबेबा मोनसे लाबोनोबो हायो दा जों इयाव मा खालामनि नै B खौ नै 3 नि जायगायाव लाबोनि B खौ जों 3 नि जायगायाव लाबोबाय अब्लाथाय जों मा जागोन नैयावथ' 2 दंखायोमोन ना नै 3 नि जायगायाव नै B खौ लाबोबाय नालाय 3 आ नै B नि जायगायावबो थांनो हागौ आरो गोसोबा जों इफोरबायदिबो खालामनो हायो ओमफ्राय नैबे 5 खौ जों लाखिबाय खेबसे खोन्थाबावदो A आथ' A थाबायना नैबे 3 नि जायगायाव नै B खौ लाबाय आरो 3 खौ B नि जायगायाव हरबाय जों नै 3 नि जायगायाव B खौ लाबोदो आरो नै B नि जायगायाव 3 खौ हरदो नै हरबायना इयो 2 आ 2 थाबाय बाया 2 थाबाय अब्लाथाय दा इखो जों खालामना होबाय A by B थाबाय 2 सानजाब 3 6 जाबायना ओमफ्राय गाहायाव 5 थामहिनबा इखो जों रुस्टेयाव लिरबा मा A is to B A divided by B नालाय A is to B लिरनो हायो आरो ओजोंनिखौबो जों मा लिरनो हायो 6/5 नालाय 6 divided by 5 लिरनो हायो आरो अब्लाथाय जोंना फिननाया ओंखारलांबाय A is to B दिहुननो दं नालाय A is to B 6:5 ओंखारबाय थामहिनबा B नाम्बार अपसना बेनि फिननाय जाहैबाय अब्लाथाय बे जोब्बाय गुबुन मोनसे सोंथिखौ नायनि जों आरोबाव 2 नाम्बार सोंथिखौ लाबाय एबार जोङो नेक्स्ट सोंथि बेयाव जोंना मा दङ एखे रोखोमनियानो 5.5 of A होनाय दं आतसा इयाव जोंनो मा होनाय दं लिरना लादो आङो 5.5 of A होनो is equals to मा दङ 0.65 of B होनाय दं आरो ना अब्लाथ' जोंना मा
होनना बुंखादो मुथुते अफ माने सानजाबखा आरो ना अफ माने सानजाबखा गतिके जों इखो ओरै खालामबाय जे 5.5 आच्छा इखो आं सानजाब खालामबाय ओमफ्राय ए खो दोनबाय ओजोंबो 0.65 थाथ'बाय अफ मानेथ' सानजाब ओमफ्राय बि आ थाबायना दा जोंनो मा नांगौ जोंनो नांगौआ जाबाय a is to b जुदि a is to b खौ जोंनो नांगौब्लाथाय जों a by b खालामना लानांगोन आरो दा a by b खालामनोब्लाथाय जोंनो बोखावखोन्दो लाबाय a खौ गोजौआव होबाय b खौ गाहायाव होबाय अब्ला जों नायनांगौ जे a जो मा सानजाबना दंमोन a जो 5.5 आ सानजाबना दं बेनिखायनो 5.5 खौ बाव लिरनांगोन नै a नि खनाजों खना नैयाव लिरनांगोन नैबे खनायाव अब्लासो a into 5.5 5.5 a फैफिनगोन आरो b जो 0.65 दंमोन नालाय बेनिखायनो नै b नि खनायाव 0.65 खौ होनांगोन मानो होनबा b जो 0.65 सानजाबबासो 0.65 b आ फैफिनगोन बेफोरबायदि आरो अब्लाथाय दा जोङो इखो रुजुथायाव लिरगोन जोंनिखौथ' रुजुथाय लिरबानो फिननाय जाबाय दा नैजानिखौ मा खालामनि जोङो दशमिकनिफ्राय फ्रि खालामना लानि नैयाव ओरैबायदि दङ दशमिकनि आगदाथिं मोननै बिसान दं गाहायनिया बेसे मोनसेल' दं ना अब्ला दशमिकनि फ्रि खालामबा गोजौनिया बेसे मोननै बिसान बारबोनांगोन 6 आरो 5 मोननैबो आगदानिफ्राय आगसिखै फैबासो दशमिक गैया जागोन 6 5 जाबाय माने दशमिकनि आगसिथिं फैजोब्बाय मोननै बिसाना अब्ला गाहायनाबो मोननै बिसान फैनांगौ नाथाय गाहायना मोनसेल' दंना अब्ला 5 नै मोनसेया फैबाय दा मोनसे नियम मथे मा मोननै फैनांगौमोन ना गोजौना मोननै 6 आरो 5 मोननै बिसान बारबाय नालाय गाहायनाबो मोननै बिसान फैनांगौमोन नाथाय जिहेतु गाहायनिया मोनसेल' बिसान आगदाखै दंमोन नालाय नै 5आल' फैनानै 55 जाबाय दा मोनसेथ' फैबावथारनांगोन दा इखो मा होगोन बै मोनसेया जेबो गैला माने इयाव जों मा होनांसिगोन 0 होनांसिगोन आरो ना होमबानिया एबार जों गोजौ गाहाय आरो माजों दाननो हायो बेखौ नायलायनि आरो दा जोङो नायोब्लाथाय गोजौ गाहाय नायोबा माजों राननो हायो 5 जों राननो हायो 5 जों रानबा बेसे मोनगोन गोजौआव 13 मोनगोन 5 सानजाब 13 बेसे जायो 65 आरो गाहायनिखौ बेसे मोनगोन 1 लाथिख' मोनगोन आरो ना 5 जों रानबा अब्लाथाय जोंहा मा थाहैबाय गोजौआव थांबाय नै थाबाय 13 आरो गाहायाव थाबाय 110 अब्ला दा जों इखौ रुजुथायाव लिरबा मा जागोन नैबेयाव a by b माने मा a is to b आरो सरि नैबे स्मल b इकुवेल नैजों मा दङ 13 by 110 थामहिनबा मा 13 is to 110 अब्लाथाय जोंहा फिननाया ओंखारलांबाय a is to b आ मा 13 by 110 नैबे d नाम्बार अपसना जाहैबाय आरो अब्लाथाय जोंना बे जोबलायबाय एबार गुबुन मोनसे सोंथि नायनि जों आरोबाव नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय जों बे सोंथियाव दङ if 3x plus 5 divided by 5x minus 2 is equals to 2 by 3 then what is the value then the value of x is माने जुदि 3x plus 5 divided by 5x minus 2 equals to 2 by 3 अब्ला x नि माना मा जागोन बेखौ जों दिहुननांगौ अब्लानिया जों नायनि मा होनाय दं जोंनो 3x plus 5 होनाय दं divided by 5x minus 2 is equals to बेसे 2 by 3 ना बेखिनिखौ होनाय दं जोंनो ना बेखौ लिरना लाबाय आङो सल्युशनाव जों बानायनि होमबा नाय एबार जोङो मा खालामगोन खेंस्लाय सानजाबना लानांगोन ओरै खनाजों खना ओरै खनाजों खना आच्छा x नि थादेरा बोजा देरसिन नायनि 5 into 2 10 जागोन आरो इयावबा 3 into 3 नाय गतिके जाय देरसिननिखौ जों सानजाबग्रोनि 5x जो नै 2 सानजाब 5x जो 2 सानजाबा 5 into 2 बेसे 10 ओमफ्राय x आ थाबाय नै माइनास आ थाबाय 2 into 2 बेसे 4 नेक्स्टआव फैबाय जों 3 into 3 फैबाय खनाजों खना 3 into 3 9 ओमफ्राय x थाबाय नै प्लास थालायबाय आरो 5 into 3 बेसे 15 एबार जोङो मा खालामसै आगदा आगसि ओरै लाबोनोसै आगसिथिंथ' नैबे 10x आ थाबायानो एबार एजोंदि प्लास 9x दङ आगदाथिं इयो आगदानिफ्राय आगसि फैबा माइनास 9x जागोन एबार नैबे आगदाखै 15 आ थाखाबाय नै जे माइनास 4 मोन ना इयो आगसिनिफ्राय आगदा थांबा प्लास 4 जाहैबाय आरो बिदि अब्लाथाय नायबाय जों इयाव gx इयो 9x थामहिनबा मोन 10टा x निफ्राय 9टा x खौ दानख'नांगौ दानख'ब्ला बेसे थागोन मोनसेल'सो x थालांगोन ना 10टानिफ्राय 9टा थांबा मोनसेल' होमबानिया जों मा थाखो 15 प्लास 4 बेसे 19 जाबाय आरो एन्सारा ओंखारलांबाय ना माने 10टा x निफ्राय 9टा x दानख'बा बेसे मोनसे x माने x आनो एबार 15 दाजाब 4 बेसे 19 अब्ला x नि माना 19 नैबे बि नाम्बार अपसना जाहैबाय अब्लाथाय बेबो जोबलायबाय गुबुन मोनसे सोंथि लानि आरोबाव एबार जोङो गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ नाय if a plus b is to b plus c is to c plus a equals to 6 is to 7 is to 8 and a plus b plus c is equals to 14 then the value of c is दा जों इखौ जुदि सर्टकाट मेथडजों बानायब्लाथाय जों बेखौ ओरैबायदि खालामनांगोन दा इयाव जोङो ओरैबायदि
लानांबाय ओरैनोथ' जोंनो a प्लास b प्लास c नि मानखौ 14 होनाय दं आं इखौ लिरनानै दोनथ'दो ओरैहाय a प्लास b प्लास c इक्वल्स टु 14 इखौ होनाय दंना आं इखौ से नाम्बार खालामना दोनथ'दो ओरैनो एबार नेक्स्टआव जोङो मा नायनियाव ओजोंहा जिखिनि जोंनो होनाय दं नैयाव a is to b equals to is to b c plus c is to c plus a equals to 6 is to 7 is to 8 जे होनाय दं इखौ जों मा खालामनि नै आगसिनिखिनिखौ दाजाबना लानि ओमफ्राय आगदानिखौबो जों दाजाबजोबनानै लागोन आरो ना जोङो जेबो केसे बा एक्स ए बि सि एख' हमना लायाखै आरो जेनेबा नै रुसथायखौनो जों मा खालामदों डाइरेक्ट दाजाबना होगोन जों a प्लास b b प्लास c c प्लास a आगसिनिखौ दाजाबजोबना होनि जों दाजाबजोबबा ओरैबायदि जागोन a प्लास b जाबाय एबार दाजाब हो नैबे b प्लास c खौ हो b प्लास c प्लास एबार c प्लास a जों मा आगसिनिखौ दाजाबजोबदो इस 2 खौबो जों प्लास खालामजोबना होदो आरो ना a प्लास b थाबाय इस 2 नि जायगायाव प्लास होदो a प्लास b रुसथायनि जायगायाव प्लास होदो c प्लास a इकुवेल थाबाय आरो जोंबो जिखिनि रुसथाय दं रुसथायनि जायगायाव दाजाबगोन नै रुसथाय दंना इयाव दाजाबगोन माने 6 प्लास 7 प्लास 8 इदि खालामथ'बाय एबार जों मा मोनबाय इयाव a आ बेसे दं इयाव a आ मोननै दं a आ मोननै b प्लास b b आबो मोननै c प्लास c आबो मोननै ना थामहिनबा ट्वाइस गासिबो मोननै 2a प्लास 2b प्लास 2c ओमफ्राय जोंनिखौ दाजाबा बेसे मोनगोन जों 20 मोनगोन गासै दाजाबा ना इजे 13 जायनिजे बेसे जाखो 2 जाबाय अब्लाथाय जोंनिखौ जों a प्लास b प्लास c बाथाय a प्लास b प्लास c खौ लाबाय ओमफ्राय मा कमन लाबाय 2 कमन लाबाय मानो होनबा a जे 2 b जे 2 c जे 2 थाहैबाय नालाय ना बेनिखायनो जों 2 खौ कमन लाबाय ओमफ्राय ब्रेकेटाव a प्लास b प्लास c थाबाय a प्लास b प्लास c आ ओमफ्राय जा 21 थाबाय एबार नाय a प्लास b प्लास c खौ दिहुनना ला अब्लानिया मा जागोन a प्लास b प्लास c लाखिबा नै 2 आ ओजानि 21 खौ रानहैगोन ओजानि 21 खौ रानहैबाय 2 आ अब्लानिया जों बेसे मोनखो इयाव नैबे a प्लास b प्लास c इक्वल्स टु बेसे मोनखो नैयाव 2 जो 21 खौ रानबा बेसे मोनगोन 10.5 मोनगोन जों 10.5 मोनगोन आरो ना इखौ मोनबाय एबार दा जोंहा ओरैबायदि जाहैबायना सोंथियाव जोंनो होखानायानो दं a प्लास b प्लास c खौ 14 होखानाय दं a प्लास b प्लास c खौ जों मा मोनबाय 10.5 मोनबाय आरो ना आচ্ছা जियानो जा जोङो सर्टकाट मेथडजोंसो बानायदों नालाय इखौ मोनथ'बाय दा जों इयाव माखौ नांगौ दिहुननो गोनाङा जाहैबाय जोंहा नैबे c खौ दिहुननांगौ आरो ना c नि माना मा जागोन आচ্ছা इनि सिगां आं नैखौ मा खालामबाय 2 नाम्बार खालामना दोनथ'बाय जोंना सर्टकाट मेथडजों बानायबाय दं नालाय इखौ जोङो माने बेफोरबायदि बानायनानै सोंथि मथेथ' a प्लास b प्लास c 14 आरो जों बानायनाय मथे जेब्ला जों रुसथायखिनिखौ दाजाबबाय अब्ला बेसे मोनबाय जोङो 10.5 मोनबाय दा जों इयाव c खौ दिहुननो होदों नालाय सोंथिया c खौ नांगोन होनदों बेनिखायनो c खौ लाखिना हो जों c खौ लाखिबा मा जागोन a प्लास b आ जाय a प्लास b दङ इयाव इयो मा जागोन ओजों आगदाखै थांगोन ओजों आगदाखैथ' 10.5 आ दंखायोआनो अब्लाथाय a प्लास b आ ओजों थांबा मा जागोन जों जुदि a प्लास b खौ मोनसे ब्रेकेटाव ओरैहाय सोना दोनो अब्लाबो जेबो गोरोन्थि जाया नालाय a प्लास b आ खेबसेनो ब्रेकेटैनो थांबाथाय माइनास a प्लास b ओरैबायदि जाहैगोन आरो इयो माने मा होनबाय c खौ लाखिनाय लोगो लोगो मा जाबाय ओजोंहा 10.5 दंखायोमोन आगदाखै इ 10.5 बायदिनो थाबाय a प्लास b जायखौ जों ब्रेकेटाव दोनबाबो जेबो गोरोन्थि जाया बेखौ जों ब्रेकेटावसो दोननानै डाइरेक्ट आगदाखै हरबा मा जागोन a प्लास b नि सिगाङाव जेबो गैयामोन माने प्लासमोन इयो आगदाखै थांनाय लोगो लोगो माइनास जाबाय आरो अब्लाथाय मा जागोन इयाव c इयावथ' 10.5 आ थाबाय माइनास a प्लास b नि मानखौ दा जों माखौ फज'गोन जों ओरैबायदि फज'गोन नैबे a प्लास b आ जेनेबा 6 जो समान होनना सानना लागोन b प्लास c आ 7 जो समान c प्लास a 8 जो समान होनना सानना लागोन आरो अब्ला जों दा a प्लास b खौ मा होनांगोन a प्लास b खौ जोङो नैबे 6 खौ होनांगोन बेनिखायनो a प्लास b नि जायगायाव मा होगोन जों 6 खौ होगोन अब्लाथाय c नि माना बेसे जागोन c नि माना जागोन 10 निफ्राय 6 थांबा बेसे 4 ओमफ्राय नैबे 5 थाबाय 0.5 आ थाबाय c आ बेसे मोनबाय जों 4.5 अब्लाथाय दा फिननायाथ' b नङा बे एक्जाक्ट फिननाय नङा एक्जाक्ट फिननायनि थाखाय जों मा खालामनांगोन बेनिखायनो होना c खौ होबायना ओमफ्राय जों मा होनांगोन ओइ जे जोंनो सोंथियाव बेसे होखादोंमोन a प्लास b प्लास c खौ 14 होदोंमोन ना ओइ a प्लास b प्लास c जायखौ 14 होदोंमोन बेखौ जों गोजौआव लिरनांगोन ओमफ्राय बेनि गाहायाव बेखौ लिरनांगोन जोङो नैयाव जे 2 नाम्बार होना दोनदों आङो a प्लास b प्लास c इनि माना बेसे 10.5 ना
ए 10.5 खौ गाहायाव हो ओमफ्राय सानजाब मोनसे होनानै ए सिनि मानखौ जे 4.5 मोनदो इखौ होना होनांगोन आरो अब्लाथाय इखौ जोङो दा सानजाबलायना रानलायना जि मोनो इनो फिननाय जाहैसिगोन दा होमबाथाय जों बेसे मोनगोन इखौ नायनि जोंथ' मा मोनबाय जोङो गोजौआव मा दङ 14 दं नैबे 14 दं सानजाब नै सानजाब गोलैबाय ओमफ्राय 4.5 जे दं इखौ दशमिकनि फ्रि खालामनो हागोन दशमिकनि फ्रि खालामनोब्लाथाय मा जागोन 5 आ आगदानिफ्राय आगसिखै फैनांगोन दशमिकनि आगसिखै फैबा 4 जो बाया फैबाथाय 45 जासिगोन इयो बेनिफ्राय गोजौना जिहेतु दशमिक बारदो दशमिकनि आगदानिफ्राय आगसिखै मोनसे बारदो नालाय गाहायनियाबो दशमिकनि आगदानिफ्राय मोनसेया बारगोन थामहिनबा बाया ओजोंहा आगसिथिं फैनानै 105 जासिगोन इयो 1 लाथिख'जो नै बाया फैबाय 105 जाबाय एबार दा जों इखौ दानै दुनै जि मोनो इनो फिननाय जासिगोन दा जों 45खौ माजों राननो हायो जोङो आदसा 45 सानजाब 3 हागोन नामा इदिथ' हानाय नङा अब्लानिया जों मा खालामनि 45खौ 5 रान 45खौ 5 रानबाथाय बेसे 9 थिग बिदिनो 105खौ 5 रानबा बेसे मोनगोन 5 सानजाब 20 आरोबाव 1 एसेसो मोनथ'बाय आरोबाव जों इयाव दाननो हाबावो दा इयाव 9खौ जों 3 जों रानबा बेसे मोनगोन 3 जों रानबाथाय 3 मोनगोन आरो 21खौ 3 जों रानबा बेसे 7 मोनगोन जों आरोबाव नैबे 7 जों 14खौ राननो हागोन 7 जों 14खौ रानबा बेसे मोनो 2 मोनो अब्लाथाय मा थालांखो 2 सानजाब 3 थालांबाय गोजौ 2 सानजाब 3 गाहायावथ' जेबो गैया दानजाजोब्बाय अब्ला 2 सानजाब 3 बेसे जायो 6 अब्ला फिननाया बेसे जागोन नैबे 6 जाहैगोन आरो थामहिनबा सिनि एक्जाक्ट माना मा जागोन 6 जाहैगोन आरो बेफोरबायदि सर्टकाट मेथडै जों बानायनो हायो आरो ओमफ्राय गुबुन मोनसे सोंथि लानि आरोबाव जोङो नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय जों बेयाव होनदोंनाय जुदि a by b equals to c by d equals to 5 अब्ला 3a plus 4c divided by 3b plus 4d नि माना मा जागोन होनदों जों बेखौ माबा मोनसे हमना लानानै बानायबाय थाला जेनेबा एक्सआनो जा केआनो जा बेफोरबायदि हमना लाबाय थाबाथाय इयो गोलाव जालांगोन जोङो डाइरेक्ट सर्टकाट हिसाबै बानायनो थाङोब्लाथाय मा होनाय दं आं खेबसे लिरना खोन्थिबाय a by b equals to c by d equals to 5 दं दा इयाव a by b equals to c by d equals to 5 दं a by b equals to c by d equals to 5 ए जे 5खौ जों साजायनाय मा लिरनो हायो बोखाव खोन्दो हिसाबै लिरबाथाय माने 5 divided by 1 लिरनो हायो आरो ना मानो होनबा 5नि गाहायाव जेबो गैया माने 1 थायो गोमानानै बेनिखायनो जोङो 5खौ मा लिरबाय 5 by 1 दा होमबाथाय जों इयाव मा होगोन ओरैबायदि होसिगोन नैबेनिफ्राय इयाव जेनेबा a c इसोर गोजौआव दं गासैबो इकुवेल गोजा दंखायो ओमफ्राय a c आ गोजौआव दं ओमफ्राय बाया गोजौआव दं थामहिनबा जों मा होननानै हमना लागोन a equals to c equals to 5 बेफोरबायदि हमना लागोन जों a जो c जो नै 5 जो समान होनना हमना लागोन थिग बिदिनो गाहायनिखौबो b d आरो 1 खौ समान होननानै हमना लागोन b equals to d equals to 1 बिदि होनना हमना लानानै बेनिफ्राय जोङो नैबे जेराव मान फज'नो होदो जायनि मान दिहुननो होदो इयाव फज'नो हाबानो एन्सारा ओंखारलांगोन जों इयाव मा होनाय दं नायनि 3a plus 4c दं डिभाइडेड बाय मा 3b plus 4d जों खेबसे नायबावदो मा दङ 3a plus 4c डिभाइडेड बाय 3b plus 4d ना बेखौ अब्लाथाय दा जों इनि मानखौ ओरैबायदि लालांसै 3 a खौ जों मा फज'नो हागोन होनदो 5 प्लास 4 थाबाय c खौ बेसे होनो हागोन होनदो c आबो बेसे 5 नेक्स्ट 3 थाबाय b खौ बेसे हागोन b खौ 1 हागोन जों प्लास थाबाय 4 थाबाय d खौ बेसे हागोन 1 अब्लाथाय दा जों इखौ गोरलै खालामलांबानो जोंहा फिननाय ओंखारगोन गिबियाव जेब्लाबो मा सानजाबा जाग्रोगोन दाजाब दानख'नो सिगां ना बेनिखायनो 3 into 5 15 प्लास थाबाय 4 into 5 20 आरो गाहायाव 3 into 1 3 प्लास थाबाय आरो मा 4 into 1 4 आरो अब्लालाय बेसे मोनगोन जोङो गाहायावथ' 3 plus 4 बेसे 7 गोजौआव 15 जो 20 जो 35 अब्लाथाय जों 7 जो 35 रानबा बेसे 5 मोनगोन अब्ला एन्सारा मा जाबाय 5आनो ओंखारबाय आरो अबाव दङ 5आ ए नाम्बार अपसनावनो दं थामहिनबा नैबेखिनिनि माना बेसे 5 ओंखारलांबाय एबार जों गुबुन मोनसे सोंथि लानि आरोबाव नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय जों इयाव मा होनाय दं नाय if x is to y is equals to 3 is to 5 and x minus y is equals to -2 then the value of x plus y is थामहिनबा जुदि x रुजुथाय y आ 3 रुजुथाय 5 समान जायोब्ला आरो x minus y आ -2 जायोब्ला अब्लाथाय x plus y नि माना बेसे जागोन दा इयाव जोङो नायबाथाय ओरैबायदि मोनो नै जों जुदि डाइरेक्टयै x is to y equals to
ओरै दं नालाय x is to y is equals to मा 3 is to 5 दं बेनिखायनो जों जुदि इखो ओरै लायोबा x is to y माने x by y 3 is to y माने 3 by 5 थामहिनबा x खौ जोङो 3 लायोबा y खौ 5 लायोब्लाथाय जोङो नैखौ टेस्ट खालामना नायनो हायो x माइनास y आ इफोरबायदि जादोंना जायाखै x माइनास y ना जों जुदि इयाव x खौ जेनेबा 3 होयोब्ला माइनासखौ लिरबाय y खौ बेसे 5 खौ लिरोब्ला ना अब्ला बेसे जायो -2 थामहिनबा जोंना सोंथियाव जि x माइनास y इक्वल्स टु -2 होनाय दङ x माइनास y बाथाय -2 जाखायो नालाय आरो बेखौ जोङो जुदि नैबे x खौ 3 y खौ 5 x खौ 3 y खौ 5 लाबाबो एखेयानो जाखायो नालाय थामहिनबा जों मा लानो हागोन x खौ 3 लानो हागोन y खौ 5 लानो हागोन अब्ला x खौ 3 आरो y खौ 5 लानानै नैबे x प्लस y आव फज'ना होबानो फिननाया ओंखारलांगोन बेनिखायनो जोङो x प्लस y खौ बानायना नायनि x आ बेसे 3 नैबे प्लास y आ बेसे 5 अब्ला बेसे जाबाय 3 प्लस 5 बेसे जाखो 3 प्लस 5 8 जाबाय अब्लाथाय फिननाया बबे जाबाय नैबे ए नाम्बार अपसनानो जाहैबाय बेनिखायनो जोंहा बेनि फिननाय ओंखारहैबाय अब्लाथाय 6 नाम्बाराबो जोब्बाय आरो 6 नाम्बार सोंथिया जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना गोदान मोनसे भिडिअखौ थाबैनो लाबोनायनि मिजिंजों गासैखौबो फिन खेबसे साबायखर बावना दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।